बेंगालुरुनि कर्नाटक संजाजाक सालबानि मास्टार एथलेटिक्स बादायमुङो त्रिपुरा हास्टेव पुलियानि सालनो काइब्रै रांचाकनि मेडेल ताई जतई मानखा काइसुको मेडेल मास्टार एथलेटिक्स फेडरेशननि लुवाजिमा बाय क्राक सालनि सिमी जेंखा फिल्ड ब्रैजिबा नेशनल मास्टार्स एथलेटिक्स चैंपियनशिप बादायमुं अ बादायमुंनि पुलियानि सालनो हास्टेनि बादायनि रगनि बागै काइसा जोंसासा रेजाल्ट कर्नाटकनि कान्तिरावाज संजाजाक अ पुलियानि बादायमुङो पुलियानि सालनो हाई जाम्पो गोल्ड मेडेल मानखा THRनि थोंगोरों लिटन देबबर्मा आबनि यागुलो तेबो मेडेल मानखा मिताली देबनाथ तपन शील शाहनारा बेगम रिपन दास तै परिमल पाल हास्टेनि जतई खरक थामथि थाम बादायनि रगनि बिसिङो काइसुको मेडेल फाइग्राखा तामुक बसकांनि सालो तैबो मेडेल मानबोनाय हिनै खातुंजाक थोंनाय र बा हास्टेनि कंचुरना बागै जेतिखे खार ओइ थोंलाय दंखा अ बेलाय कंचुरजना क तै थुंमुंनि बिसिंतै हाकतर तैबो मुं खलायनि बागै काइसा कतर लामा एथलेटिक्स हान्यो हाय फुनुगुखा बेंगालुर अ बातायमुं 4 तारिख निसिमी 9 तारिख मार्च जरा अंगनाय स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया गण भारती बेंगालुरु अ बातायमुं बेलाय खातुं ताबो हाकतर आरोनो त्रिपुरा हास्टेनि बुंबो ताबो कुचुगो तंगो रांचकनि मेडेल मानै लिटन देबबर्मा संहाय प्लेयर ऑफ थांगै Yes.